Jabaina. Ayah. Panas corona. Yeah. Baik. Absen baik mancing. थाबायहांबाय आखायनोसै मानसि आन्दायनाया मोनबाय नै बावसो दंबाय फाग्लाफ्रा नै जोंना गुबा फानो नों फानलाय नैबे बुस्थुआ माला औ ओमफ्राय नोंसोराव बुस्थु लाना जों लाजोबनोसै दे बाव हाजोआव दे सोरबा माबा जायोबा 108 दंखायो बैहा नै 108 नै गाखोजेनसै वा मानसिया फुरा नै गाखोगासिनो एबार सुरु दैसान सारना सानो दैसान सारना साथहर गाखोहांबाय एम्बु नै नै बाला गाखोना फैखांबाय सिबान दाबो जोबाब्रा Sol, macam mana? Masuk warna yang nilai aja. Pasal nilai kawan. Akut, terus ni. Second step sampai baik. Murah memang ni. Oh, tu satu sih. Leh, ni ngah kena leh. Ngah kena. Aja lah leh. Mansi dong mansi, saram dong bukan? Tapi hang lah. Oh, malah gakhang baik. Sira bayi mengbalai nak kena. Stop. Siang nak sampai. Nau. Mengbalai kelum jubai. Agak, kurang agak. Oh, first step. Dalang masih dalang. Pakai sama menfile tu foto Israel lebat. Jalan limingnya, geming baik. Tu sudah putih baknai. Dalam kasih kuno video kok. Udah lah nih. Wah, siap. Bangsa. Lama aku cek aku mana nih. Halo. Kalau aku tak pakai nama jadi kan mungkin. Uri sana iri punya gak mana ini? Kunci punya orang tu. Dalang mana dalang? Bener. Nih. Ribu. Kita berthalai ke bisalai. Bisalai berjaga. Berthang Jabaina. Ayah. Panas corona. Wow. Ôi, dầu ya. Con hơn. Sabar gas dulu. Jalan dulu. Malai. Tunggu lama kau deh. Angkar baik. Last step. Kasih.
मोसागासिनो मालाय ओइ दे गायाव खालामनि गायाव एकदम चिकेनाव गाखोना ओंखारफिनबाय जोङो जों साइडजों जिरायसैबाव दसे जों दा गोजौआव दंफैयो आरो ना जिरायगासिनो ओमफ्राय सालथिया दै लोंथायाखै नामा गरदसेबो दै लोङाखै दासो रेबु लोंफैदों नै एनार्जि ड्रिंक आं खनसे लोंबोदों आरो आंबो खनसे लोंदों बे खनसे लोंथायाखै दैखौ लाबोखायाखै आरो लाबोना ले मालाय लिरना गालांलायबाय आसाम पुलिस A+ P हाथायनायसो लिरदों है फाग्ला जासिलाय फंबाय देरग्रा नोंसो हलाय मोजां देखायनां हलालै फाग्ला आसाम पुलिसनि मालाय नै सोरबा लिरना गालांलायबाय ओंखारफिनसै ना जोमदो मोजांबो मोनदों गाज्रिबो मोनदों आरो मेंबायना इन्जयानो हिनजाव बोसोरसेल' ना खेबसेल' ओमफ्राय इन्जय लानांगौ बेफोरबायदियाव जायाखै मेंनाया बिदि मेंखायो आरो देरदो खामानिबो बुंदों नों लिरा ओमफ्राय सोर लिरना गालांनाय बेखौ मिथिया आरो ना थांसै जों जोंना गाना आलदा दामोलै हारि सिबिनायसो जोंना गाना जोंना मोजांलै Halo, sauna. Ye. Salah selalu mulai. Asti. Loंनायसो सोला